फै जों खन्थाइ खोनासं। बे खन्थाइखौ आं लिरनायमोन। बे खन्थाइया 2020 मुगानि साखि खुगा लाइसियाव सेबखांजानाय। खन्थाइनि मुं बुब्लिया हांख्रायनाय मेथाइ। नंलिया बे मुगाया नेथ'नायनि, गैलिया लांफानायनि, दा गोसोखांसै उन्दैनि सावगारि। गोसोखांनानै गोरबोखौ सावग्लि दा खालामसै हांगार। नांलिया गारबोनाय जारिमिन संनो। जों बयबो मिथिखागौ दैमा थैयोब्ला रेगा थायो, दंफां लाइफाङाबो रेस गालाङो। थेवबो थासारिनि आबिरा गुस्लायलाङो। सोमखोर गेरेमसा जासिनो। फै जों गाबोनखौ सिमां नुनि। जोंनि मावनां हाबाफारिनि सोमोन्दोआ इयुन जोलैफोरनि थाखायसो। गाबोन आं उन्दै समाव गामिनि लोगोफोरजों गेलेनाय नंलिया। गाबोन आं गोहो गोलोन्दाय नंलिया। फैयो दिनै फावथिनानि सायनासालियाव आलायारन जारोम अख्राङाव। फागुननि गांखंआव मान्दार सिमलि बिबार। बैसागुनि लांगोनायाव गोदान बिथराइ खिलिगोननि मिजिं। आरोबाव दै बावलि हिन्जाव माइनाव, फुदुलुन खासि बिबार नुगोनना लांगोनायाव। गोजोन्थों।